लुदुमिया अबाव थांलायखो आङो थास' आथिं खानो थिनदोंमोन मानसिखौ बया बादुलि जाथारदों र' बियो मानसिया खामानि थिनबाबो मावनो नागिरा जादों सोरबाफोर नायनो फैबा हरगारगारगोनलै आं माथो सासेबो गोसथोनायफोरबो गैया गोसथोनोबो रोङा ना सेंग्राफोरासो दुमफेफेखाय फसाया लोदोमारिखाय मोनथिलाय लांलाहाय आङो जिखि जाया सोरबाफोर नायनो फैबा हरगारगारनाय आं हामाखौथ' बुरिजासे न'आव लाखिबाय थानो लाब गैया आरो बेखौ हरबासो टेनसनफोरा फ्रि जागोन आंहा दा टेनसनानो टेनसन जाबाय थायो आंहा बेनि थाखायनो सोर लांगोन सोर लाङा बेफोरखौनो सानबाय थायो आङो आइ लुदुमि ओइ गैयाहाय नोंनि लुदुमियाया हा अबावथो थांलायखो गैया गामियाव थांलायबाय खोना आरो मोनसे खामानि थिनना मोना जादों बेखौ बै दानि जे सारनाया ना मोनदोंमोन आं मानैसो बेखौनो लायनो थिननो नागिरदोंमोन आं बेखौ हा नोंहाबालाय मानोथ' लाबफादिया नाखौ बे फिसाजोनि ना खननायखौनो नेबाय थायो आरो आंबो बाल्थिंखौनो लांनो बावदों मानसियानो आरो आइ लुदुमियानो बुङोना आंखौ ना सारबा खननो लिंफादो आफा होननानै बेनिखायनो लिंदोंमोन आङो गैयाहाय नोंसाजोआ न'आव बादुलिथार जादों बेखौ बिदि न'आव लाखिबाय थानो हालाहाय हरगारगारनोसैहाय बाराबा सोरबाफोर नायनो फैबाय बायबा हरगोन आं हरमारगोन फिसाजोखौ हरनो हाबासो टेनसन फ्रि जासिगोनलै आंहा बिमा बोसोरनैसो थाथोंसै नामा नाङाहाय मा हिनजाव मानसि दा बैसो थानायावनो हाबा हरनांगौहाय बिसोरखौ नङा एसे बुरैबा रावबो फसायनाय नङा बेथो उनाव आरो रावबो फसायाबा रावबो लाङा जाबा गैलालै बेथो हरनांगोन बिफा हरनांगोन अबावबाफोर चेनेल दङ नामायबा नोंनि लोगोफोरखौ नागिरनो होनाय हाया बेथोनोबो हाया फिसा हिनजावफोरखौ बिदि लाखिबाय थानो हाया न'आव सासे लोगो दङ र' आंहा बिदि खैना बर नागिरथिंनाय बेखौनो एसे खबर लानांसिगोन ला बिफा थाबैनो ला साख्रियाला नङाबाबो बिजनेसमेनबाबो जागोन दे बा न'आवनो आबाद मावनानै धोनि जानाय बा थिखादारफोर बेफोरबादिबाबो जागोनलै बिफा साख्रियाला नांलाया जिखि जाया एसे माहाजोन जाबानो जाबाय फैसा गोनां हा हु गोनां मायो औ फाथर जादों अपारेसन खालायनांगोन थाबैनो फैसा 50,000सो जमाय आरो अपारेसनखौ थाबैनो खालायनांगोन नङाबा एसे मा मा होनदों सार नङाबा मा माने नङाबा एसे प्रब्लेम जाहैगोन उनाव जेसेबां हायो एसेबांनो थाब खालायनो नाजा अपारेसनखौ आइले आंहा दा आपेल मबाइलनि सिमाङा मा जागोन टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानै आंहा आपेल मबाइल बायनो सानबाय दा गैला अपारेसन खालामनायावसो थांजोबसिगोन खोनाय माथो खालायबावनो फिसा जोंनि आखायावथ' एसेबां फैसा गैया 50,000 मानि नोंनि टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानैनो अपारेसन खालायनांसिगोन आरो नङाबा उनहालागै एसे प्रब्लेम जाहैगोननो फिसा नोंनि टुनटुलुनि फिसाफोरखौ फानबाबोसो एसेबां 50,000 फैसा मोननाय नङा दाहारसो नागिरहैनांसिगोन मा जानायनि फाथर जाखो आंहालाय उदैयाव मालायफोराथ' आंनिख्रुइ खथ' बानलु बाथोन ना गोरान बाथोन खांख्राइ बाथोन जायो आं एसेबां जाबावासो आरो ना बेदरफोरखौबोथ' सानफ्रोमबो जाबाय थायाना सप्तासेयाव सानब्रैफोरल'सो जायो आइलै मा जानानै एसेबां फाथर जाखो आंहा नंगौ आं बानलु जायो बानलु जाबासो फाथर जायो नामा दाबा मानो फाथर जाखो आरो जानायनि लोगोआव नङा खोनालै ओरैनोबो जायो खोना नंगौबोथ' आरो रखरा मानसिफोरा गथं नायै बेदरै लुन लुन जायो जेबोआनो जाया आंथ' बारा मोनजानायानो थागा लुबैबाबोसो मोनजाबावा थेवब्लाबो आंहासो फाथर जानो मोनदों बालि रकर हाय रे आंनि आपेल मबाइल मा जाबावनो दा ओइ टुनटुलुनि फिसाफोर मा जाबावदों आंहा नै नोंसा आबाया दिनै फाथर जाबा थैसिगोन आङो नोंसा आबाया थैसिगोन थैया दे मानो थैलाबायनो नोंखौ थैनो होआ जोंहाय आरो टुनटुलिनाथ' एबारल' फिसा जायाना उनावबो जाबावगोन उनाव फिसा जाबा उनाव बिनि फिसाफोरखौ फाननानै आपेल मबाइलखौ लाबानो जाबाय
अब्लालाय आरो बोसोरसे नेबावनांगोन होमबा आइया फापि फापर अबेनिफ्राय जोनोम जागोन आंनि उदैयाव एखदम मोजाङै तुदुलनि फिसाफोरखौ फाननानै आं आपेल मबाइल बायनो सानबाय नोंसोर अबेनिफ्राय मोनफैखो रकर आयदै गोसा गोसा बखिनायखाय उदैयानो सालायबायहाय बारा गोसा गोसा बखिनाङा आइ उदैया सागोन खस्थ' मोनगोन थौदो आइ न'आव थांसै थों थोब्लालाय मा नोङो आंखौ फसायो नोङो ओरैनो बुंदों खोना नोङो आंखौ फसायमारो ओहाय नोङो आंखौ ओरैनो थगायदों न' नोङो आंखौ ओरैनो बुंफ्लादोंसो नोङो आंखौ थगायदों न' थगायनाङा आंखौ थगायनाङा आयु गथ'आलाय मा सिमां नुदों ना मायोलै थगायथारनाङा दे थगायनाङा ओइ माखौ थगायनाङा हा मा थगायनाङाल' बुंबाय थादों नोङो मा सिमां नुदों ना मायो सिमांथ' नुदोंमोनलै आब' मा नोंखौ सिमाङाव सोरबाफोर थगायनायमोन नामा बावगारजोब्बाय आङो दानि बावसो नुनाय सिमांखौनो बावबाय इसेबो गोसोआव गैला होमबा ओहो गैला मोस्रोन थेव जोंहा थास' आथिं खानो थांनि नाबो दंखायो सेनाव नांनाय एसे गोथावथार जागोन थास' आथिं अबावनो जोंहानि खाथियावनो दंसोयो माथो होब्लालाय आंनि सिमांखौलाय अबाव खिन्थानो हानोलै आब' नोंसोरनो माथो नोंसोरखौ खालि गोसथोनायल' होननानै लाजि फोनांनाया आंबोसो माथो हामानोथ' बुथरलानि आलासि सेंग्राया आंनि सिमाङाव नुजाफैनाय लासिं सिङासै काम गैयालै मोस्रोम बिसोरखौ सिमां नुनायबो लाब गैया जोंफोरबायसि गोरिब न'खरनि फिसा फारसेथिं बिमा बिफाबो गैबावासो आरोथ' फरायनायाबो खमथार आरो फारसेथिंजाय साइसबो गैया गोसोमबो अबाव जोंफोरखौलाय बिसोरो साननानै लाजिखांनायबो मोनो दुखुबो मोनो आफा इसोरालाय आंनोलाय मानोथ' जेबोखौनो होदिया माथो बुंबावनो खाफालानो गाज्रि थास' आथिंफोरखौनो खालाबायनो थांसैलाय दायो हराव जानांगौ नाजों ग्रोम ग्रोमनो टेनसन लाबाय थायालै आं बेफोरखौ बारा लाब गैया बेफोरखौ टेनसन लानानै जानो मोनबानो जायो आंहा थेवब्लाबो अबावबा सानफ्लाङो आरो इसोर एसेबां गरम फारसेथिंजाय आरो टेनसन थांना थानानै जेबो लाब गैया रखम जादोंलै आंहा बाराबा सुइसाइडसो खालामगारगारगोनहाय एसेबां टेनसन आरो जांगिलाखौ जुदि एसेबां हास्थायनायनि उनावबो जुदि आं मोना थैगारगारगोनहाय आं रखर बे थाख्लाख्ला ब्राय हौवाजों थानो बासोबाय आं बालनि खानायबो रज'नो रोङा माबो रज'नो रोङा बेफोरबायदि हौवाफोरजोंनो सोरबा थाबाय थायो नामा बेफोरबायदि हौवाफोरजोंनो संसार जाबाय थायो साइस गैया फाइस गैयानो गोथाव जानो लुबैबाबो मोना ना बेदरबो मोनजानो नागिरथारा आरो आंनोथ' फैसाबो होथारा फैसानि थाखायसो हाबा जादोंमोन आं फैसा मोनगोन होननानै फैसा बुरजा मोनगोन होननानै गैया रखर थाइसेबो होआ आंनो साइसआथ' गैखायानो खानायबो गैया बेनि सायाव थाख्लाख्लानो ओमफ्राय दा जांगिलानो आं दिनै सैथो बाथ्रा खिन्थानो सानदोंमोन दुगैग्रोनि दुगैनानै ओमफ्राय खिन्थानोसै जा जायो जाथोंसै दे आरो उफाय गैया खिन्थानोथ' नांखागोन सानसेबाबो गम मोनखागोन दसे जनानै सानथ'बावनोसै आङो खिन्थामारनाया मोजां जामारगोन ना मोजां जामारा माथा गरम जालायलांबायलै आङो बिफाफि गथ'खौ आङो रागासो जोंलायलांबाय रे आंनि सिमां सुजुनायफोरखौ सेस भंग खालायजोबसिगोन बे गथ'आनो बेथोनोबो फाफिसो खोनाहाय बे गथ'आ बिमाखौ टेनसन होग्रा बिमाखौ दुखु होग्रा आं दिनै जांगिलानो सैथो बाथ्राखौ खिन्थाथारनांगोन बिदि लाखिबाय थाब्ला जानाय नङा थाख्ला हौवाया गैखाया र' दिनै रायज्लायनो हागोन बेसो रायज्लायनो हागोन हायाबा मैथास्रि फाफिया दं खोनाखै जानिबा
थै दुगैनानै माखार फन खालायहैनोसैलै जारु फै समामों आंजों हे खारसन फैदो हे जारु फै मों हा नोंखौ हराब्लाबो खावनाबाबो लायथारगोन आं नोंनि हौवानिफ्राव Really? Mi jiwahu kedukohikyo Pula dia मेरे आशिकी अब तुम ही हो हाय रे माथो सुदेम बार फैसोदोंलै थान्दा थान्दा कुल गोश रांखावरि सना दावमायनायाबो आंजों थाफाबा कत' मोजां जागौमोन सानैबो सुदेम बार जाबाय थानो हागौमोन हेलौ रांखावरि सना आंनि दावमायना मा खालायदों नोङो दंफां सिङाव जिरायनानै आरामसे सुदेम बार जाबाय थादों आं नोंखौ सानै ओइ मैथासेया गैया नामा दिनै गैया गैथ'वा बियो हाथायाव थांदों आङो नोंखौ माबा मोनसे बाथ्रासो खिन्थानो सानदोंमोनलै नोङो जुदि गाज्रि मोनाबा थुय आंनि सना दावमैनाखौनो गाज्रि मोनबाय आरो जा बुंनो गोसो बुंबाय था जेबो गाज्रि मोना आङो खुनु बाथा नाय नोङो आंखौ गाज्रि मोनाथ' ओमफ्राय रायज्लाया जाना थायाबालाय नोङो आंखौ नाङा जाना थाबालाय जेबो मोनालै जा बुंनो दङ बेखौनो बुं माखौ एसेबां गिदों नोंनि जांगिला सनाखौनो एसेबां गिबाय आरो